नोंथाङाबो माइक्र' फाइनान्सआव रां दाहार लादों नामा? जुदि नोंथाङा माइक्र' फाइनान्सआव रां दाहार लादों, अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। आइजोफोरनि थाखाय मोजां खौरां लाबोदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। नंगौ, फैगौ 10 डिसेम्बरनिफ्राय 20 डिसेम्बरनि गेजेराव आइजोफ्रा मोजां खौरां मोनगोन। फेसबुक लाइभनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रिया आइजोफोरनो मोनसे मोजां फोसावथाय फोसावदों। नंगौ, माइक्र' फाइनान्सआव रां दाहार लाग्रा आइजोफोरनि थाखाय गिदिर खौरां। फैगौ 10 डिसेम्बरनिफ्राय 20 डिसेम्बरनि गेजेराव माइक्र' फाइनान्सआव रां दाहार लाग्रा आइजोफ्रा मोजां खौरां मोनगोन। थारैनो 50,000 रांसिम लन लानाय आइजोफोरनो NOC होनाय जागोन। बे खौरांखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फेसबुक लाइभनि गेजेरजों फोसावना होदों। नोंथाङाबो माइक्र' फाइनान्सआव रां दाहार लादों नामा? जुदि नोंथाङा माइक्र' फाइनान्सआव रां दाहार लादों, अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। आइजोफोरनि थाखाय मोजां खौरां लाबोदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। नंगौ, फैगौ 10 डिसेम्बरनिफ्राय 20 डिसेम्बरनि गेजेराव आइजोफ्रा मोजां खौरां मोनगोन। फेसबुक लाइभनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रिया आइजोफोरनो मोनसे मोजां फोसावथाय फोसावदों। नंगौ, माइक्र' फाइनान्सआव रां दाहार लाग्रा आइजोफोरनि थाखाय गिदिर खौरां। फैगौ 10 डिसेम्बरनिफ्राय 20 डिसेम्बरनि गेजेराव माइक्र' फाइनान्सआव रां दाहार लाग्रा आइजोफ्रा मोजां खौरां मोनगोन। थारैनो 50,000 रांसिम लन लानाय आइजोफोरनो NOC होनाय जागोन। बे खौरांखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फेसबुक लाइभनि गेजेरजों फोसावना होदों। नोंथाङाबो माइक्र' फाइनान्सआव रां दाहार लादों नामा? जुदि नोंथाङा माइक्र' फाइनान्सआव रां दाहार लादों, अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। आइजोफोरनि थाखाय मोजां खौरां लाबोदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। नंगौ, फैगौ 10 डिसेम्बरनिफ्राय 20 डिसेम्बरनि गेजेराव आइजोफ्रा मोजां खौरां मोनगोन। फेसबुक लाइभनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रिया आइजोफोरनो मोनसे मोजां फोसावथाय फोसावदों। नंगौ, माइक्र' फाइनान्सआव रां दाहार लाग्रा आइजोफोरनि थाखाय गिदिर खौरां। फैगौ 10 डिसेम्बरनिफ्राय 20 डिसेम्बरनि गेजेराव माइक्र' फाइनान्सआव रां दाहार लाग्रा आइजोफ्रा मोजां खौरां मोनगोन। थारैनो 50,000 रांसिम लन लानाय आइजोफोरनो NOC होनाय जागोन। बे खौरांखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फेसबुक लाइभनि गेजेरजों फोसावना होदों।